खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ, जों माब्लाबाबो थागिबि हाखौ आखाइ होनो हानाय नङा। अखिल गगैआ आसामनि मावदांसाफोरखौ खानायखौ हेंथा होदों। रायजर दलनि एमएलए अखिल गगैआ 13 जुलाइ समबाराव सोलिबाय थानाय बाजेट समफारिनि समाव आसाम आयेन आफादनि बायजोआव गोसोम शार्ट, गोसोम मास्क गाननानै थागिबि दैदेनगिरि आदित्य राभा आरो आबादारिफोरनि दैदेनगिरि प्रणब दलेखौ हगारनो दाबि खालामनाय प्लेकार्ड लाना हेंथा दिन्थिफुंदों। शिबसागरनि एमएलएआ दाय होदों दि सानै दैदेनगिरिफोरखौ आसाम सरकारनि गिदिर कर्परेट हानजाफोरनो हा होनायखौ हेंथा होनायनि थाखाय खानाय जादों। बिथाङा दाबि खालामदों दि थागिबि हारिफोरखौ गोहोम खोख्लैग्रा हा खान्थिफोरनि बेरेखायै हेंथा होनायखौ दबथायनो थाखाय खालामनाय जादों। बिधान सभानि बायजोआव रादाबगिरिफोरखौ लिंहरना गगैआ बुंदों दि राभा आरो दलेआ आसामनि हाखौ गिदिर कर्परेट न'फोरनो बारस्लायहोनायखौ हेंथा होदोंमोन। ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकफोराव आसामनि थागिबि सुबुंफोरनि थाखाय बयनिख्रुइबो गोख्रों रैखाथि। जों माब्लाबाबो थागिबि सुबुंफोरनि आरो असमिया सुबुंफोरनि हाखौ आखाइ होनो हानाय नङा। बेनिखायनो जों हेंथा महरै गोसोम गाबनि जि गाननानै एसेम्ब्लियाव फैदों आरो बिथांमोनखौ हगारनायनि दाबि खालामदों होनना बिथाङा बुङो। बाजेट जथुम्मानि समाव सानफ्रोमबोनि हेंथा सोमावसारनायनि सायाव सोंथि दैखांनायाव गगै बिथाङा बुङो दि बिथाङा जथुम्मानि गिबि साननिफ्रायनो गुवाहाटी नोगोरमायाव खनले आर्टिफिसियेल दैबानानि जेंनाखौ दैखांबाय थादों। बिथाङा गोसोखांनानै बुङो दि बाजेट जथुम्मानि गिबि सानाव बिथाङा आरो रायजर दलनि एमएलए मेहबुबुल हक, जायखौ आक्तार मुङै मिथिनाय जायो, बिथाङा लाइफ जेकेट गाननानै नोगोरमानि दैबानानि थासारिखौ नोजोर बोनो हादों। 25 बोसोर गोहोआव थानायनि उनावबो गिबि मन्थ्रिया गुवाहाटीनि आर्टिफिसियेल दैबानानि जेंनाखौ सुस्रांनो हायाखै। आरोबाव बेसे बोसोर लाबावगोन? गुवाहाटीआव हरखाब दै बानाफोरखौ अराय समनि थाखाय होबथानो थाखाय जों मोनसे गुवार दै बोहैनाय बिथांखि दाबि खालामो होनना गगै बिथाङा बुंदों। बिथाङा बेखौबो बुङो दि बिथांनि नखर बियाबनि शिबसागरआ दासिमबो आर्टिफिसियेल दैबानाजों मोगा-मोगि जागासिनो दं आरो बेयावबो मोनसे आबुं ड्रेनेज आरो दैबाना सामलायनाय मावथांखिखौ मावफुंनो थाखाय सरकारखौ खावलायो। गगैआ सोलिबाय थानाय बाजेट जथुम्मानि समाव एसेम्ब्लिनि बायजोआव गोबां सिम्बलिक हेंथा दिन्थिफुंदों, जेराव नोगोर सोहोराव दैबाना, हानि मोनथाय आरो मावथि सोद्रोमाफोरखौ हमनाय बायदि आयदाफोरखौ दैखांनाय जादों। नैथि खौराङाव दङ, रुपहिहाट पुलिसआ आयेन बेरेखायै दोनथुमनाय गं 12 नखरारि एलपिजि सिलिन्डारखौ जब्द खालामो, सासे हमजायो। आसामनि नगाव जिल्लानि रुपहिहाट पुलिसआ सिग्रोमनायनि गेजेरजों आयेन बेरेखायै दोनथुमनाय गं 12 नखरारि एलपिजि सिलिन्डारफोरखौ जब्द खालामो आरो बे जाथायजों लोब्बा थानाय सासे सुबुंखौ खायो। दायनिगिरिखौ रुपहिहाट ओनसोलनि कचगावनि थागिरि गियासुद्दिन होनना सिनायथि मोननाय जादों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला, नखरनि एलपिजि सिलिन्डारफोरखौ आयेन बेरेखायै दोनथुमनायनि हेंथायै मोनसे अपारेसन खालामनाय समाव गियासुद्दिननि न'निफ्राय सिलिन्डारफोरखौ बोखांनो हादों। बेफोरखौ आयेन बेरेखायै फाननाय एबा फालांगियारि बाहायनायनि थाखाय खालामदों नामा बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। थामथि खौराङाव दङ, आसामआ फरायसालि नागारग्राफोरनि थाखाय नैथि खाबु सोलोंथाइ बिथांखि जागायदों। आसाम सरकारा फरायसालिनि बायजोआव थानाय लाइमोनफोर, गुबैयै आइजोफोर आरो हिनजावसाफोरखौ गावसोरनि सोलोंथाइखौ आबुं खालामनायाव मदद होनो आरो साबसिन जिउ राहानि खाबुफोर बानायनो थाखाय नैथि खाबु सोलोंथाइ (एससिइ) बिथांखि जागायो। बे हाबाफारिखौ मावख'आरि महरै 9 जुलाइआव मरिगाव जिल्ला खुंथायजों खुंजानाय जिल्ला थाखोनि सावरायनायनि गेजेरजों मरिगावआव जागायजेननाय जादों। बेखौ आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशन, आइजो आरो गथ' जौगाथाय बिफान (WCD), समग्र शिक्षा आसाम आरो एजुकेट गार्लसजों जयै बाहायनाय जागोन। बे हाबाफारिखौ मोनबा जिल्लाफोर बिश्वनाथ, धुबरी, कार्बि आंलं, मरिगाव आरो नगावआव मावफुंनाय जादों।
बेखेवनाय हाबाफारियाव मरिगाव जिल्लानि कमिशनार अनामिका तिवारी बिथाङा बुङो दि बे हाबाफारिया फरायसालिनिफ्राय गोजानाव थानाय लाइमोनफोर, गुबैयै हिन्जावसाफोर आरो लाइमोन आइजोफोरखौ गावसोरनि सोलोंथाइखौ फोजोबनानै रोंगौथि जौगाहोनाय आरो अरायथा जिउ खुंनायनि फारसे दावगालांनो थाखाय मोनसे बेसेनगोसा खाबु होयो। बे बेखेवनाया जिल्लानाङैनो मुं थिसननायनि हाबाफारिबो जागायनाय जागोन। गावसुंथा हानजाफोर, गामियारि आफादफोर आरो जायगानि माहारिफोरा मोनथाव लाइमोनफोरखौ सिनायथिनायाव मदद होगोन आरो बिसोरखौ दानि NIOS आरो ASOS मुं थिसननायाव मुं थिसननो थुलुंगा होगोन। सोलोंसाफोरा सोलोंथाइनिफ्राय लानानै साख्रि मोननायसिम मदद मोननो थाखाय जिल्ला खुंथायआ मोनसे आबुं मावबिथांखि थियारि खालामगोन। ब्रैथि खौराङाव दङ आइजोनि गोथै सह'खौ फबना दोननाय, फिसाय आरो बिसि गिबिया दायनिगिरि। बिलासिपारानि हाजारिपारायाव सासे आइजोनि गोथै सह'खौ हा सिङाव फबना दोननायनि उनाव मोनसे गिलुबालु बुथारनाय जाथाया सोमावग्लुंदों। थैनाय सुबुंनि मुंखौ हाकिमुल करिमनि नैथि बिसि साहेबा बिबि होननानै मोननाय जादों। बोलि जानांनाय नखरनि सुबुंफोरा हाकिमुल आरो बिनि गिबि बिसि फाजिलानि सायाव बे बुथारनायाव थोंजों लोब्बा थानायनि गोख्रों अजद होदों। बुथारनायनि गुबै थांखिखौ मिथिनो मोननाय जायाखैब्लाबो बे जाथाया सुबुं समाजखौ सोमोनांहोदों आरो गिनाय सोमजिहोदों। पुलिस बिबानगिरिफोरा फरेन्सिक हानजा आरो मेजिस्ट्रेटजों लोगोसे जाथायथिलियाव सौहैनानै नायबिजिरनायखौ जागायनो हायो। मेजिस्ट्रेटनि नायदिंनायाव गोथै सह'खौ बोखांनो हायो आरो उनाव पस्टमर्टेम आनजादनि थाखाय धुबरी मेडिकेल कलेजाव दैथायहरनाय जायो। बिबिनि नखर आरो जायगानि थागिबिफोरा थाबैनो न्याय होनो आरो बेजों लोब्बा थानाय सुबुंफोरखौ गोख्रों साजा होनांगौ होनना दाबि खालामगासिनो दं। बाथि खौराङाव दङ बेंककनि पाबआव अर खामनायनि जाहोनाव खमैबो 27 सुबुंनि जिउ खहा। मावख'गिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला 13 जुलाइ समबारनि फुंआव बेंककनि मोनसे पाबआव मोनसे गिदिर अर खामनायनि जाहोनाव खमैबो सा 27 सुबुंनि जिउ खहा जादों। अनलाइन शेयार खालामनाय फुटेजआव थाथाइनि राजथावनिनि साहा बाहागोआव थानाय ना लादफ्राव पाबनि मोखांनि दरजानिफ्राय मोनसे गिदिर अर जोंनाय ओंखारनाय नुनो मोनो। अख्राङाव रोजा गोसोम उखुन्दै ओंखारनायनि जाहोनाव सुबुंफोरा खारनो नाजानाय नुनो मोनो। सा 27 सुबुंनि जिउ खहा जानायजों लोगोसे गोबांखौनो फाहामसालियाव लांनाय जादों। अर खामनायनि जाहोनखौ दासिमबो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। द'थि खौराङाव दङ दिल्ली पुलिसनि कनस्टेबलआ बाथ्रा दान्थेलायनायनि उनाव बिसिखौ लामायाव गुलि गावनानै बुथारदों। दिल्ली पुलिसनि सासे कनस्टेबलआ समबारखालि सानजा दिल्लीनि मोनसे लामानि गेजेराव गावनि बिसिखौ गुलि गावनानै बुथारो। जाथायनि उनाव दायनिगिरिया जाथायथिलिनिफ्राय खारलाङो। कनस्टेबलखौ मनीष भाटी होननानै सिनायनाय जादों। बे जाथाया सानजा दिल्लीनि कल्याणपुरी ओनसोलाव समबारखालि फुंनि समाव जादों। बिसि फिसाया स्कुटि सालायगासिनो दंमोन। बे समावनो बिसोरनि गेजेराव बाथ्रा दान्थेलायनाय जायो। भाटीया स्कुटिखौ लाखियो आरो सानैबो ओंखारो। नुगिरिफोरनि बादिब्ला भाटीया हरखाबै गावनि बिसिनि सायाव गुलि गावदों। बेनि उनाव बियो बिखौ लामायाव गारनानै जायगानिफ्राय खारलाङो। डिलिभारि एक्जिकिउटिभ महरै खामानि मावग्रा सासे हान्थिगिरिया आइजोखौ लामा सेराव गोग्लैना थानाय नुदोंमोन। मावफुं सोद्रोमाया बिथांखौ गोख्रैनो सानजा दिल्लीनि लाल बाहादुर शास्त्री देहा फाहामसालियाव लानानै थाङो। आइजोआ देहा फाहामसालियाव फाहामथाय होनाय समाव जिउ गोमायो। बिथांखौ 26 बोसोर बैसोनि प्रियंका होनना सिनायथि होदों, जाय फोरोंगिरि महरै खामानि मावोमोन। भाटीआ बावैसो सानजा दिल्लीयाव एन्टि अट' थेफ्ट स्क्वाडआव थिसनजादोंमोन। बे दुखुनांथाव जाथाया प्रियंकानि जोनोम सानाव जादों। पुलिसआ गुलि गावनायनि सायाव केस रेजिस्टार खालामबाय, लोगोसे बोलि जानांनाय सुबुंनि गोथै सह'खौ पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरो। दासान्दि दायनिगिरि कनस्टेबलखौ संदाननानै हमनो थाखाय नागिरनायनि अपारेसन सोलिगासिनो दं। मावख'गिरिफोरा बुथारनायनि जाहोनखौ नायबिजिरगासिनो दं। स्निथि खौराङाव दङ दावबायग्रा सेंग्रा गोमानाय गड़भांगा रिजार्भ फरेस्टआव गोथै सह' मोननाय जादों। गुवाहाटीनि फाथासिल ओनसोलनि सासे 25 बोसोर बैसोनि लाइमोन, जाय गड़भांगा रिजार्भआव दावबायनाय समाव गोमानानै दंमोन। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला 13 जुलाइ समबारखालि हाग्रामायाव गोथै सह'आव मोननाय जादों। जिउ गोमानाय सुबुंखौ निखिल झा होननानै सिनायथिनाय जादों। गिबि खौरां मोननाय बादिब्ला झाया रबिबारखालि गावनि लोगो देबेश असफा, पदम असफा आरो अमन छेत्रीजों लोगोसे हाग्रायाव दावबायदोंमोन।
खौरां मोननाय बादिब्ला हानजाया रंजानायनि थाखाय हाग्रायाव हाबदोंमोन आरो मोनसे दैनि बाहागोआव दुगैगासिनो दंमोन जेब्ला झाया हरखाबै गोमादोंमोन। जेब्ला बिथांनि लोगोफोरा रैखाथियै फैफिनदोंमोन अब्ला बिथांखौ नागिरनो हायाखैमोन, जायनि जाहोनाव बिथांनि नखरनि सोद्रोमाफोर आरो जायगानि थागिरिफोरा बिबानगिरिफोरखौ सांग्रां खालामनो गोनां जादोंमोन। खौरां मोननानै रानि पुलिसआ गोमानाय सेंग्राखौ नागिरनो हाग्रा ओनसोलाव नागिरनायनि हाबाफारि लायो। समबारखालि नागिरग्रा हानजाया गौरभंगा रिजार्भ हाग्रानिफ्राय झानि गोथै सहखौ बोखांनो हायो। गोथै सहखौ पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरनायनि सिगां पुलिसआ जाथायथिलियाव नांगौबादियै आयेनारि नेमखान्थि लायो। बिबानगिरिफोरा थैनायनि गुबै जाहोन आरो थासारिखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनायखौ जागायदों। नायबिजिरनाया सोलिबाय थानायनि जाहोनाव आरोबाव गुवारै मिथिनो मोननाय जायाखै। 8थि खौराङाव दङ पुलिस महरै मुं लानानै थगायग्राफोरा धुबुरी फरायसालिनि फोरोंगिरिखौ साननि सोराङावनो 4 लाख रांनि सना लुथिदों। 59 बोसोर बैसोनि सासे फरायसालिनि फोरोंगिरिखौ साथाम थगायसुलाफोरा 4 लाख रांसो बेसेननि सनानि गहेनाफोरखौ लुथिदों। बोलि जानांनाय जत्स्ना बेगम मुंनि सुबुङा फुंनि 11:45 रिंगासोआव जायगानि फार्मासिनिफ्राय मुलि लानानै न'फारसे थांबाय थानाय समावनो एके आजाद र'डआव नोजोर होनानै लुथियो। अजद होनाय बादिब्ला सानै सुबुङा बेगमनि खाथियाव फैदोंमोन आरो गावखौनो आन्डार पुलिस अफिसार होननानै सिनायथि होदोंमोन। बिथांमोनहा अजद होनाय बादिब्ला बिथांनि गासै सनानि गहेनाफोरखौ बोखारनो थिनदोंमोन आरो बुंदोंमोन लामायाव मोनसे बुथारनाय जाथाय जादों आरो ओनसोलाव बेसेनगोसा बेसादफोर गाननाया रैखाथि गोनां नङा। जेब्ला बेगमा गोनो गोथो जादोंमोन आरो थांनो नाजादोंमोन अब्ला सासे थामथि सुबुङा सानैनि खाथियाव फैयो आरो गावनि सना गहेनाफोरखौ खुलिनानै बिसोरनो गथायना होयो। बे जाथाया जत्स्ना बेगमखौ फोथायहोनो हादोंमोन। बेनि उनाव थामथि सुबुङा बेगमखौ मानिनो थाखाय खावलायो आरो बुङो दि मावख'गिरिफोरा खालि नोंथांनि रैखाथिखौ थि खालामनो नाजागासिनो दं। साथामखौबो फोथायनानै बेगमा गावनि सनानि माला आरो गंथाम आसानफोरखौ होनायसै। अजद होनाय बादिब्ला दायनिगिरिया बिनि आखाइनिफ्राय गहेनाफोरखौ सिख'नानै लायो आरो रावबो आखाइ होनायनि सिगांनो जायगानिफ्राय खारलाङो। गावखौ थगायनाय जादों होनना मिथिनानै बेगमा गावनि फिसाज्लानो खौरां हरो, जाय जाथायथिलिसिम खारलाङो। उनाव धुबुरी सदर पुलिस थानायाव गिबि फोरमायथि रिपर्ट (एफआइआर) थिसनो। पुलिसआ जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदों आरो दायनिगिरिफोरखौ नागिरनो थाखाय पेट्रलिं हानजाफोरखौ थिसनदों। सन्देह गोनां सुबुंफोरखौ सिनायथिनो थाखाय एके आजाद र'ड आरो खाथि-खालानि फालांगियारि फसंथानफोरनि सीसीटीवी फुटेजखौ नायबिजिरगासिनो दं। 9थि खौराङाव दङ रायमना नेशनेल पार्कनि सिङाव पेट्रलिं होनाय समाव वान्टेड वाइल्डलाइफ दायनिगिरिखौ खायो। हाग्रानि जिब-जुनार रैखाथि नाजानायनि थाखाय मोनसे मख'जाथाव जाफुंसारनायाव रायमना नेशनेल पार्कनि हाग्रा बिबानगिरिफोरा 12 जुलाइनि सानजौफु समाव पार्कनि गुबै ओनसोलाव मोनसे सरासनस्रा पेट्रलिं अपारेशननि समाव सासे वान्टेड हाग्रानि जिब-जुनार दायनिगिरिखौ हमनो हायो। सानफान रेन्जनि सिङाव थानाय 6 नं आरो 7 कम्पार्टमेन्टनि गेजेराव बेलासिनि 1 रिंगासोआव बे हमनायखौ खालामनाय जायो, जेराव जानागाव बिटनि मोनसे पेट्रलिं हानजाया मोनसे हानजाखौ होबथायो, जाय हानजाया आयेन बेरेखायै रैखाथि होजानाय क'र जनआव हाबदोंमोन। हाग्रा मावख'गिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला बे हानजाया आयेन बेरेखायै ना हमनायनि थांखिजों माहारियारि हाग्रामायाव हाबदोंमोन, जाय खामानिखौ हाग्रानि जिब-जुनार रैखाथि आयेननि सिङाव होबथानाय जादों मानोना बेयो पार्कनि लोरबां दैयारि आबहावानि थाखाय खैफोद सोमजिहोयो। फारसेथिं हाग्रा बिफाननि मावथिफोरा सासे सुबुंखौ हमनो हानायाव जाफुंसारो, नाथाय हानजानि आद्रा थानाय सोद्रोमाफोरा गुदु हाग्रामायाव खारखोमानानै दासान्दि खारखोमानानै दं। हमजानाय सुबुंखौ कक्राझार जिल्लानि कसुगाव पुलिस थानानि सिङाव थानाय बोरिमाखा गामिनि थागिबि सन्थला गयारिनि फिसाज्ला रमल गयारि होननानै सिनायथिनाय जादों। गिबि सोंनाय फिननायनि समाव मावख'गिरिफोरा मिथिनो मोनो दि गयारियाबो 2024 मायथाइयाव रेजिस्टार खालामजानाय हाग्रानि जिब-जुनारनि दायनि केसआव वान्टेड दायनिगिरिमोन। खौरां मोननाय बादिब्ला बिथाङा 2 बोसोर सिगां मैहुर खालामनाय जाथायजों लोब्बा थानायनि उननिफ्रायनो खारखोमानानै दंमोन। हमजानायनि उनाव हाग्रा बिफानआ जाथायथिलिनिफ्राय खारखोमानाय गुबुन दायनिगिरिफोरखौ नागिरनो थाखाय संदाननाय हाबाफारि जागायदों।
दायनिगिरिया हाग्रा जोबथेसालियाव दं आरो गोदान दाय आरो 2024 मायथाइनि थालांनाय हाग्रानि जिब-जुनार केसखौ लानानै आयेननि राहा लागासिनो दं। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया बेखिनियावनो जोबबाय। एसेनोसै, गोजोन्थों।